मोनसे दुखुनांथाव रादाब। जोनोम हादरखौ रैखा खालामनो थांनायाव 7 जवानफोरनि जिउ खहा। गावनि जोनोम हादर भारतखौ रैखा खालामनो ट्रेनिं लानो थांनायाव 7 जवानफोरनि जिउ खहा। लादाखआव टेंकनि ट्रेनिं लानायाव 7 भारतारि जवानफोरनि जिउ खहा जादों। दिनै हरनि 1 रिंगासो समाव लादाखआव दैमा बारनानै टेंकनि ट्रेनिं लानो थांनायाव हरखाबै दैबानाजों बुखारजानानै दुखुनांथावै 7 जवानफोरा जिउ खोमानांदों। सासे जुनियर कमिसन अफिसार आरो 4 जवानफोरा दुखुनांथावै जिउ खोमानांदोंमोन जेब्ला बिथांमोननि T-72 टेंकआ दैमा बारनाय समाव हरखाब दैबानाजों बोहैखारलांदोंमोन। बे जाथाया लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलनि निउ मासुसुल ओनसोलाव जादों। जाथायाव जिउ गोमानाय सासे जवाननि गोथै देहाखौ मोननो हाबाय आरो गुबुन 4 जवानफोरखौ नागिरनाय खामानिया बे समाव सोलिगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। गावनि जोनोम हादर भारतखौ रैखा खालामनो ट्रेनिं लानो थांनायाव 7 जवानफोरनि जिउ खहा जादों। लादाखआव टेंकनि ट्रेनिं लानायाव 7 भारतारि जवानफोरनि जिउ खहा। बे जाथाया दिनै हरनि 1 रिंगासो समाव लादाखआव दैमा बारनानै टेंकनि ट्रेनिं लानो थांनायाव हरखाबै दैबानाजों बुखारलांजानानै 7 जवानफोरा जिउ खोमानांदों। बे जिउ गोमानायनि गेजेराव सासे जुनियर कमिसन अफिसार आरो 4 जवानफोरा दुखुनांथाव जिउ खोमानांदोंमोन। बे जाथाया लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलनि निउ मासुसुल ओनसोलाव जादों।